जोंहा दिनैनि प्रग्रामा जाहैबाय मा गाहाय खोन्दो गायसननाय थांनाय जोंहा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु जोंहा 19थि थान्दैजोबनाय जादोंमोन बेयावनो जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनि लुबैनाय लेखा जोंनि गोसोखांफैनाय होनाय लेखा साहित्य सभा एबसु बाथौ आफाद जों जयै गोसोखां होदोंमोन बेयाव बिथाङा फोसावदोंमोन जे बरमायाव 1 कौटि थाखानि मोनसे न'ब्लां जोंनो होफिननानै आरो बे लेखायै बिथाङा जोंनो सुजित नार्जारि दा बड'लेण्ड सोमावसारनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां न'ब्लांनि मुङाव जोंनो 89 लाख माने अनसुंथाइ होदों आरो बेजों जोङो सुजित नार्जारि गोसोखां न'ब्लां लुनो थाखाय इतिमध्य जोंहा गोसोखां खाम्फा गायसनखांनाय जाबाय जों दिनै गाहाय खुन्थिया गायसनदों आरो बे गाहाय खुन्थिया गायसननायाव जोंनि माखासे बरमानि माखासे आफादफोरा बेयाव बाहागो लादों आरो बे जों आसा फारिदों बे न'ब्लाङा जोंनि बरमानि माखासे गोनांथिखौ सुफुंनो हागोन जोंनि नांगौ जानायखौ सुफुंनो हागोन आरो बे न'ब्लांनि गेजेरजों जोंनि बरमा हालामनि फारि बर' थुनलाइ आफाद फरायसा आफाद आरो जोंनि बाथौ आफाद बा गुबुन गुबुन आफादफोरा बेवहाय मुलाम्फा जागोन होननानै सानो आरो बेखौ मोजाङै मावफुंना होनायनि थाखाय जों दिनैनि नैबेनि गेजेरजों जोंनि बिटिसि सरकारजों लोगोसेयैनो जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' जोंनि EM राकेश ब्रह्म बिथां आरो जोंनि बिटिसिनि स्पिकार जोङो कातिराम बर' बिथांनो जोंनि बिथिंनिफ्राय जों हाजासे साबायखर आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय बे खामानिखौ जोंनो लुफुंना होनायनि खामानिखौ जोंनो होनायनि थाखाय बे बेलायाव दिनै जोंहा बरमा दख्रा एबसुनि गासै बिबानगिरिफोरा दङ जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि गासैबो दङ बेवहाय नुबोनो हादों जा PCD चेयारमेन बिथाङा नुजानो हादों जा बाथौ आफादनि बिबानगिरिफोरा नुबोनो हादों बेनि अनगायैबो जोंनि राजखान्थि हान्जा बेफोरबायदिनो माखासे बिबानगिरिफोरा बेवहाय बाहागो लानानै जोंखौ थुलुंगा होफैदों।